मैया आसाम विधानसभानि जे बाजेट सेसन 2026 आरो 27 नि बे बाजेटनि सायाव जे फाइनेन्स मिनिस्टारा बाजेट दाखिल खालामबाय इउनाइटेड पिपल पार्टी लिबारेलनि जानानै उदालगुरिनि बे अफिसनिफ्राय बे बाजेटनि सायाव माखासे बाथ्रा बुंनो थाखाय जोङो बे खौरांगिरि मेलखौ हांख्रायदों। गिबियावनो जों नुदों जे 2,85,000 सामथिं मैयानि बाजेटआव फाइनेन्स मिनिस्टार बिथाङा बेखौ ले खालामदों आरो बेयाव रायजो राजानि वेलफेयारनि थाखाय जिखिनि स्किम बा जिखिनि आसनि बेयाव फोसावदों बेखौ नुनायाव गोजोनथावना, किन्तु माब्लासिम मावहैगोन बा बिनि टाइमलाइना मा 2026 आरो 27 होदोंब्लाबो बेखौ जोङो बेखौसो बुजिदों जे 2031 सनसिम जे 5 बोसोरनि मोनसे भिजन डकुमेन्ट बायदिसो जों नुदों, खारन बेयाव स्पेसिफिक टाइम जेबो मेनसन खालायाखै जे माब्लासिम बेखौ मावफुंहैगोन आरो बिनि थाखायनो बेयाव रायजो राजानि जिखिनि एसपिरेसन आरो एक्सपेक्टेसन दङमोन माब्ला फुलफिल जाहैगोन बेयाव कुनु थिरां लिरनानै बा बुंनानै होनाय जायाखै। बे बाजेटआव जों नुबाय जे बिटिसिनि थाखाय 5 जिल्ला आरो गोदानै हाबनाय शनितपुर आरो बिश्वनाथ इनक्लुडिं 401 कोटि थाखा बेयाव एसअपिडि स्टेट अन प्रायोरिटी डेभलपमेन्ट जेनेरेलनि हेडआव बेयाव होनाय जादों आरो वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टनि गेजेरजों टटेल एसअपिडि आरो सेलारि हेड 4,028 कोटि थाखा बेयाव लिरनानै होनायखौ जों नुदों। दा बेयाव जों जुदि नायोब्ला थांनाय समनि जि थांनाय बोसोर 2025 आरो 26 नि जि बाजेटमोन बे बाजेटआव बिटिसिनि थाखाय 450 कोटि थाखा होनाय जादोंमोन आरो पार एनाम 2 इनस्टलमेन्टआव 843 करोड़ थाखा बिटिसिनो हरनाय जादों। एडिशनेलि 200 कोटि थाखा इनफ्रास्ट्राक्चार डेभलपमेन्टआव हरनाय जादों आरो बेखौबो जों नुदोंमोन 2020 आरो 21 सनाव बा 21 आरो 22 सनाव जे 500 कोटि थाखा गुडविल स्किमनि गेजेरजों रोड इनफ्रास्ट्राक्चार डेभलपमेन्टनि थाखाय बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि माने एक्सपेक्टेसन आरो एसपिरेसनखौ आसा आरो आकांक्षाखौ बुजिनानै आसाम सरकारा हरदोंमोन। 2026 आरो 25 आव एडिशनेलि आरोबाव 500 कोटि गुडविल स्किमनि थाखा हरनायखौ जों नुनो मोन्दोंमोन प्रमद बर' बिथांनि सरकार सालायनायनि समाव। नाथाय बे बाराव थांनाय बारनिख्रुइ 450 कोटिनि जायगायाव देग्लाय नैबे बाराव जिखौ 28 जन एमसिएलएनि बिपिएफनि जि सरकार हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार आरो जेराव 10 जन बिपिएफनि एमएलए दङ, 4 बिजेपिनि 14 जन एनडिएनि माने एमएलएफोर दङ, 2 मन्त्रि दङ। बेबायदि थासारियाव जि मोनसे शक्तिशाली सरकार होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा गावखौनो बुंनानै लायो बा सरकारनिफ्राय दाबि खालामनानै थाइसे होनानै थाइनै बिनानै लाबोगोन एटका दि दुटका आनिम होननानै जिखौ बुङोमोन बिथाङा 400 माने 1 कोटि थाखाल' मोननाया बे एसे लाजिथावना आरो बे 25 लाख बिटिसि बासि रायजो राजानि जि हप्स एन्ड एसपिरेसन जि एक्सपेक्टेसन बिनि सायाव बिथांमोना जिखिनि बिसायख'थियाव प्रतिश्रुतिजों जिखिनि कमिटमेन्ट होदोंमोन 2 लाख थाखा इयुथनो होगोन बायदिसिना बेनिफिसियारि हिताधिकारि स्किम होगोन बेखौ फुलफिल खालामनांगौआ मोगथाङाव जाफुंसारगोन होननानै जों साना आरो बेबायदि भुवा प्रतिश्रुतिनि गेजेरजों एसेबां पावारफुल शक्तिशाली मेजरिटी सरकार, खारन इउपिपिएलनि समाव प्रमद बर' बिथांनि सरकारनि समाव माइनरिटी सरकारमोन, मिलिजुलि सरकारमोन इउपिपिएल आरो बिजेपिनि, किन्तु दिनै 28 जन एमसिएलएनि सरकार 10 जन एमएलए दङ। बेबायदि सरकारनि समावबो बाजेटआ खमायनानै हरजानाया थारैनो लासिंसिं आरो बे बेलायाव बेखौबो आं बुंनो नागिरो जे थांनाय बोसोरनि बाजेटआ 2,63 करोड़मोन आरो देग्लाय 2,85 करोड़, तारमाने थांनाय बारनिख्रुइ देग्लाय बारायदोंसो। वेरेस सेन्ट्रेलनिफ्राय फैसाखौ खम मोन्दों होननानै बिथांमोना बुंनानै रायजो राजाफोरखौ बुजायनो बा फुस्लिमनो थाखाय नाजादों।
जेखिजाया बे बारनि बाजेटआव बिटिसिनि थाखाय गोजोनथावना नङा आरो बेखायनो इउनाइटेड पिपल पार्टी लिबारेलनिफ्राय जोंनि दोलोनिफ्राय जोङो खावलायो आसाम सरकारखौ जे फैबाय थानाय समाव बाजेटखौ एनहेन्स खालामनानै आर्मार्क खालामनांगौ आरो बारायनांगौ बे खोथाखौ जोङो दिनै दाबि दैखाङो। बेजों लोगोसेनो गुबुन मोनसे आयदायाव आङो फैनो नागिरदों जे क'क्राझार इउनिभार्सिटिनि थाखाय बे बारनि बाजेटआव गुबुन गुबुन गोदानै गायसनजानाय बङाइगाव इउनिभार्सिटि बा नर्थ लखिमपुर इउनिभार्सिटि गुबुन गुबुन इउनिभार्सिटि बायदि क'क्राझार इउनिभार्सिटिनि थाखाय 100 crore बेयाव मेनसन खालामनाय दङ आरो बेखौ जों वेलकाम खालामदों गोदान इउनिभार्सिटि आरो बे इउनिभार्सिटिखौ थांनाय प्रमद बर'नि सरकारनि समावनो आरो जेब्ला आं दुलाराय बर' फरायसा आफादाव दङमोन जोंबो दाबिनानै आरो सरकारनिफ्राय खामानि मावनानै बेखौ गायसननो हानाय जादोंमोन। दिनै बेखौ फुल फ्लेजेड इउनिभार्सिटि बा इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट खालामनांगौआ जोंनि बयनिबो दायित्व। बिनि थाखाय 100 crore होनायखौ नुनानै जोङो सरकारखौ धन्यबाद होदों। किन्तु समान समान बे खोथायाबो सैथोमोन जे 2024-25आव क'क्राझाराव जेला स्पेसियेल आसाम बिधान सभानि सेसन जायो उदालगुरियाव मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल गायसननायनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिया खोथा होदोंमोन आरो बे खोथा बायदि नैबे बाजेटआव बेयो मेनसन जानांगौमोन। व्हेरेज जों नुबाय जे हजाय बजालि हाइलाकान्दि आरो गवालपारायाव गंब्रै मेडिकेल कलेज गायसनगोन होननानै बेयाव लिरनानै होदों सरकारा कमिटमेन्ट होदों किन्तु उदालगुरिनि थाखाय मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल गायसननायनि बेयाव जेबो मेनसन खालामनायखौ जों नुवाखै आरो जायखौ लानानै जोङो दुखु फोरमायदों आरो बे बाथ्राखौ लानानै उदालगुरि जिल्लायाव थानाय एमएलए बिथांमोना जेबो खोथा बुङासै बा बिटिसिआव थानाय एमएलए बा मन्थ्रि बिथांमोना जेबो खोथा बुङासै कारन क'क्राझाराव मेडिकेल कलेज गायसनबाय आरो हाग्रामा महिलारि बिथांनि समाव गायसनदों बे खोथाखौ जोङो गनायना लायो आरो 2022-23आव तामुलपुराव मेडिकेल कलेज गायसनदों प्रमद बर'नि नेतृत्वआव आरो जों लुबैदोंमोन जे उदालगुरियाव मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल गोदानै गायसननांगौ। दा बेखायनो जोंनि जिखिनि मोननो गोनां दङ बे मोननो गोनां दाबिखौ लानानै जोङो खामानि मावलांगोन आरो दाबि होलांगोन। जोङो नुदों जे मैयानि बाजेटखौ लानानै गोबां माखासे दान्थे बिदान्थे एमएलए बिथांमोना बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों आरो बाजेट खम मोननायनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा मैया बुंदों जे डेभेलपमेन्टनि खामानिया थाबथानाय नङा डेभेलपमेन्टनि खामानिया कन्टिनिउ जागोन आरो ग'हेडआव बाखि माने खामानि मावग्रा कन्ट्रेक्टर बा ठिकादार नागिरनानैबाबो खामानिखौ मावहोगोन होननानै बिथाङा बुंदों। बे बिथांनि गोजाम पलिसि आरो जाय पलिसिनि थाखाय 2020 सनाव जेला बिथाङा पावारनिफ्राय जानगाराव थानो गोनां जादोंमोन प्राय 2300 कोटि टाका लायबिलिटि धार बा ऋण खालामनानै बिथाङा गालांदोंमोन। ग'हेडआव एडिशनेल बाजेट बा फैसा गैयाबासिनो बिथाङा माने स्किम होनानै ठिकादार बिथांमोनखौ गाब्र'होनाय बा खामानि मावहोनानै बिल होनो हायै बे थासारिखौ जोङो नुनो मोन्दोंमोन आरो उननि समाव प्रमद बर' बिथांनि सरकारा बे धार बा ऋणखौ मारिनो गोनां जादोंमोन आरो एबाराव जों बेखौबो नुफिनबाय जे जों खोनादों जों मिथिदों जे अलरेडि नैबे 10 माह थांबाय गोदान खामानि जेबो मावनो हायाखै आरो 280 कोटि टाका प्रमद बर' बिथांनि सरकार सालायनाय समाव थाबोनाय बे फैसाखौ लानानैसो बिथांमोना खामानि मावबाय थादों आरो गोदानै जेबो थाइसेबो माने फैसा मोनाखै। दा 401 कोटि टाका जि गोदानै हरबाय बे बिटिसिनि थाखाय साफिसियेन्ट नङा। व्हेरेज बिथांनि सरकारा हाग्रामा महिलारि बिथांनि जि सरकार दा 10 माह सोलिबाय थादों जोंनि खोनानायाव मोनसे माने रिलायेबल सर्सनिफ्राय जों मिथिनायाव 3000 कोटि टाकानि अलरेडि माने प्लेनिं एस्टिमेट बा स्किम एप्रुभ खालामबाय आरो बे अभार एस्टिमेट बा अभार माने ड्राफ्ट अफ एस्टिमेट खालामनायनि थाखाय बिथांमोना दिनै टेन्डार बन्द खालामनानै होनाय प्लेनिं एस्टिमेटखौ बन्द खालामनानै होनाय बे थासारिखौबो जोङो माने बिथांमोननि नटिस बा सरकारि दलिलनि गेजेरजों नुनो मोनदों आरो बे बेलायाव
401 कोटी टाका फैदों व्हेरेस एप्रुभेलखौ होदों 3000 कोटी टाकानि आरो थांनाय समाव बयबो मिथिगौ जे 2300 कोटी टाका लायबिलिटि धार खालामनानै गालांदोंमोन आरो बे बेलायाव आंनि सोंथिया बिसो जे मेक बिटिसि ग्रेट एगेन जि खोथाखौ बुंदोंमोन बे बेलायाव मेक बिटिसि पोर एगेन बा मेक बिटिसि लायबिलिटि एगेन खालामनायनिसो मोनसे माने दा प्रसेस सोलिबाय थानायखौ जों नुदों आरो कन्ट्रेक्टर ठिकादारफ्रा रावबो धाराव रावबो बाखियाव खामानि मावनो फैगोन आं बेखौ नुवा खारन थांनाय समनि खामानि मावग्राफ्रानो माखासे जायफोरा क्लोज रिलेटिभ्स बिथांमोननि बादै गोबाङानो बिलफोरखौ बिथांमोना मोननो हायाखै दा बेखायनो बेबायदि थासारियाव जोङो साननो गोनां जे बे जि बिटिसिनि जिखिनि खामानि दा सोलिबाय थादों बेयो थारैनो बिसायख'थियाव जिखिनि कमिटमेन्ट प्रतिश्रुति होदोंमोन बेखौ फुलफिल खालामनायाव बिथांमोना फेलार जादों आरो रायजो राजाया जि मोनसे आसा आरो मिजिं लानानै बिथांमोननो मेन्डेट होदोंमोन मेजरिटि होदोंमोन बे मेन्डेटनि बिनिमयाव रायजो राजानि जि डेभेलपमेन्ट बा वेलफेयार स्किमनि जि खामानि जानांगौ बेखौ जाहैगोनखौ जोङो नुवा फैबाय थानाय समासो बेखौ स्पष्टयै मिथिहोगोन आरो बिनि थाखाय जोंनि पार्टिनिफ्राय जेब्लाबो जों रायजो राजानि जानानै जों खोथा बुंलांगोन गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे बिधान सभानि मजियाव उदालगुरिनि एमएलए रिहन दैमारि बिथाङा मोनसे कुइसन रेज खालामनायखौ जोङो नुदों जे बिथाङा बुंदों जे सनितपुर आरो बिश्वनाथनि साथिखान गामि आरो माखासे गामि सोदेरनाय बे ओनसोलाव थांनाय सरकारनि समाव डेभेलपमेन्टनि खामानि मावाखै बाजेट मोननानैबो मावाखै होननानै बिथाङा सोंथि सोंदों बे बेलायाव आङो स्पष्ट बुंनो नागिरो जे थांनाय सरकारनि समाव 10-15 कोटी टाका 60टा गामिनि थाखाय लामा दालां स्कुल कलेज बेयाव डिपार्टमेन्ट जिखिनि 40टा 39 डिपार्टमेन्टनि माखासे अफिस बानायनो थाखाय प्लेनिं एस्टिमेट स्किम एनाउन्समेन्ट होनानै माने फाउन्डेसन ले खालामनाय जादोंमोन आरो बेखौ अलरेडि टेन्डार प्रसेसबो जाबाय नाथाय हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा फैनायनि उनाव बे गासैबो टेन्डार प्रसेस गासैबो स्किम एप्रुभ जाखानायखौनो टेन्डार जाखानायखौनो गासैबो केन्सेल खालामनानै होदों दा दायनिगिरिया सोर जायफोरा दिनै कुइसन रेज खालामदों बिथांमोनानो अलरेडि एप्रुभ खालामनाय स्किम बा एस्टिमेटखौ केन्सेल खालामदों आरो जौगानायखौ बिथांमोना बन्द खालामदों दा बेखायनो साननो गोनां बाथ्राया बे जायफोरा दिनै कुइसन खालामदों बिथांमोनानो बै ओनसोलनि डेभेलपमेन्टखौ बन्द खालामनायनि खामानिखौसो मावदोंमोन आरो बे बेलायाव आङो आसाम सरकारखौ स्पेसियेल बिनि सायाव इनिशिएटिभ लानो थाखाय आं खावलायदों बेखिनि खोथाखौनो आङो दिनै खौरांगिरिनि मेलजों फोरमायबाय